क'क्राझार म्युनिसिपाल बर्डनि गोदानै टेक्स आजावना लानायनि हेंथायै गोख्रों हानजा सुरदों क'क्राझार सहर सचेतन नागरिक मंच आफादा दिनै क'क्राझार सहरनि राजमेला फोथारनिफ्राय क'क्राझार म्युनिसिपाल मावख'सिम थांनानै गोख्रों रेलि खालामदों सचेतन नागरिक मंच आफादा रेलिनि गेजेरजों क'क्राझार सहर सचेतन नागरिक मंच आफादा सरकारनि आरो म्युनिसिपाल बर्डनि गोदान टेक्सनि थांखि लानायखौ गनायनानै लाया होननानै गोख्रों रावजों बुंदों। बे रेलियाव बिटिआरनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिजों लोगोसे गोबां गागि नोगोरारि आरो क'क्राझार सहरनि थागिबिफोराबो आखाइ आखाइ बेनार लानानै स्ल'गान होयो। रेलि खालामनानै क'क्राझार सहर सचेतन नागरिक मंच आफादा क'क्राझार म्युनिसिपाल बर्डनि मासिगिरिनो गोसोखां बिलाइखौ गथायदों। टेक्स बारायनायनि सरकारा थांखि लानायनि सायाव क'क्राझार सहर सचेतन नागरिक मंचनि आफादगिरि खाम्फा बरगयारिया गोख्रों बाथ्राजों सांग्रांथि होयो। बेखौनो फोरमायगासिनो दङ जे क'क्राझार टाउनाव जेरैबायदि प्रपार्टि टेक्स हा आरो न'नि सायाव भेलुएसन दिहुननानै जेरैबायदि टेक्सखौ बारायदों ओरैबायदि बारायदों थांनाय बोसोराव जेन'ब्ला जि मानसिया 1000 होयोमोन बियो 40-50,000 होनांगौ जानानै फैदों। जायहा 4000 5000 होयोमोन बियो 1 लाख 1.5 लाख होनांगौ जानानै फैदों। बे रोखोम जुदि जायोब्ला क'क्राझाराव रावबो थानो हानाय नङा। न' लुनायनि खुनु बाहाय मिनिं थानाय नङा। रियेल एस्टेट होननाय बेवहाय रावबो डेभेलप खालामनाय नङा। दा बेफोरखौ नायनानै जोङो सिन्था खालामदों जे पौरसभाया बिथांमोनहा सिटिजेन्सनो गोबां बुस्थु होनांगौ जेरै वाटार साप्लाइ होनांगौ। दासिमबो क'क्राझाराव वाटार साप्लाइ नि सिस्टेम दासिमबो कमप्लिट जायाखै। बेनिफ्राय ड्रेनेज सिस्टेमफोर मोजां जानांगौ। खिन्थु क'क्राझार टाउनाव नै दा अखा हानो नागिरगासिनो दं। बे दैज्लां बोथोराव दैबाना जानायसो जों दा नुनो मोनसै। टाउना साफा जानांगौ। बे साफा खालामनायनि बेबस्थाफ्रा मोजां जायाखै। जों बेखौ नुगासिनो दं। जि टाउन गेजेरजों जि नालाफोर दङ बे नालानि मैला थैलाफोरखौ गाराखै माने थानो हाथावै बायदि मोनामनाय बे सृष्टि जानानै दङ। आरो बेबायदिनो गोबां खामानि दङ। पौरसभाया सिटिजेन्सफोरनो खामानि मावनांगौ। स्ट्रिट लाइटआथ' जेरावबो गैया। 2-3सो जायगायावनो गुसुं गुसुं दङ। नोङो 10टा वार्डआव नायजोब स्ट्रिट लाइटआनो गैया। अब्ला जोङो फैसाखौ होगासिनो दङ सिटिजेन्सआ आरो बे काचरा मैला लांनायनि फैसाखौथ' मान्थलि साफ्रोमबो न'खरा हरगासिनो दङ। थेवब्लाबो बिनि सायाव आरोबाव कर लाबावदों माने टेक्स लाबावदों। दा बेफोरखौ जोङो प्रटेस्ट खालामगोन। दा चेयारमेननो जोङो माबा हैगोन मेम'रेन्डाम हैगोन आरो बे सिनियर सिटिजेन्सफोरजों रायज्लायनानैसो बे टेक्सखौ फिक्स खालामनांगौ। माने दाख्लै नोंथांमोननि गेजेरजों जोङो जि स्टेटमेन्ट होबाय बेखौ गिनानै इमारजेन्सि मिटिं खालामनानै बिथांमोना 25% बारायसिगोन रावबो बे आन्दलनाव थांनो नाङा होननानै बुंदों। आरो न'खर न'खर थांनानै बे वार्ड कमिसनारफ्रा बयखौबो बुंदोंनो बाहाय थांनो नाङा आरो हिन्जावफोरखौ बुंदोंनो जुदि सोरबा हिन्जावफ्रा बेवहाय थाङोब्ला बिसोरो मा होनना बुङो बेखौ अरुण'दय स्किम मोननाय नङा होननानै थ्रेटेनिं होदोंनो। दा बेखौ प्रसासना नायनांगौ नायबिजिरनानै आरो सोर सोरनो बुंदों बेसोरनाव सोंनानै बिनि उचित बेबस्थाखौ लानांगौ। आंना गोग्लैया अलरेडि बेखौ प्रप'जालाव हरनाय जादों। आङो मिउनिसिपालाव गैयैखाय आङो आन्दलनाव पार्टिसिपेट खालामनो मोना। खोथाया बे नङा येस बेल' नङा क'क्राझारावल' नङा जोङो बिटिसि बाखि गसाइगावआव मा होनो बेखौ फकिराग्रामाव बिजनियाव बासुगावआव नोंनि टंलायाव उदालगुरियाव बे जागासिनो दं। गतिके बेनि एगेन्स्टै जों गसंदों। जोंनि बिटिसि बाखिया जेन' टेक्सनि नामाव आनरिजनेबल टेक्स होनाङा। रिजनेबल मोनसे टेक्स जायो आरो बे टेक्स खालामनायखौ टेक्स बारायनायखौ जोंनि बिटिसि बाखि साननो गोरों लेखा गोरों बुद्धिजिबि मानसिफोरजों रायज्लायनानै खालामनांगौ। मेम'रेन्डामाव 1 नाम्बार पइन्टआ बेखौनो होनदों जे बे रेटखौ फिक्स खालामनायाव सिनियर सिटिजेन्सफोरजों कनसाल्ट खालामनांगौ। 2 नाम्बाराव आसाम गभर्नमेन्टआ जि गाइडलाइन हरदों बे गाइडलाइन मथेनो मावनांगौ। जोंखौ बुङाखै आसाम गभर्नमेन्टआ जे 25% बारायनांगौ होननानै बुङाखै। बिथांमोना 25% बारायनो नागिरदों। आसाम गभर्नमेन्टआ बुंदों जे 25%नि बारा बारायनो मोननाय नङा होननानैसो बुंदों। दा बे बिटिसि गभर्नमेन्टआ 1% बारायनो हागौ 0.5%बो बारायनो हागौ 2%बो बारायनो हागौ। बेयो लकेल गभर्नमेन्ट काउन्सिलनि माबायाव दङ खमथायाव दङ बिसोरनो अधिकार हरदों। गतिके बेखौ सिटिजेनजों रायज्लायनानै मोजां खालामनांगौ। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां।
थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।